साराबो बिथांमोनजों समानै दुखु फोरमायदों मानोना जोंहा दासिमबो एक्स-एन-डि-बिआ जोबथेसालियाव जोबजानानै दं बेखौ उदां भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बिथां बख'आ जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं होननानै खोनादों जेब्लानिफ्राय इउपिपिएल पार्टियाव जयेन जादों अब्लानिफ्राय बिथां बख'आ जायफोर जोबथेसालियाव थानाय नखराव थांनानै खबर लानो थांदों मुंख्लं नखराव थांनानै खबर लादों केस गोनांफोरनि खाथियाव थांनानै खबर लादों होननानै खोनानो मोनो प्रमद बर'आ बेबायदि खुथाब जुदि जोबथेसालियाव थानाय नखर मुंख्लं नखर केस गोनां नखर प्रमद बर'नि खोमायाव खोनासंहोबाय थायोबा खोनासंनो बायद'था जागोन प्रमद बर'आ बेबायदि जुदि सम लोगो हमनानै सावरायबाय थायोबा बायद'था जागोन जाय प्रमद बर'आ थगायसुला बिटिआर एकर्डजों बा बिटिआर एकर्डनि दफाफोरजों एक्स-एन-डि-बिफोरनि केसखौ बोस्रांनो आरो जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरखौ उदां खालायनो मुंख्लं नखरफोरखौ साख्रिनि खोथा बुंदोंमोन बेफोरनि जेंनाखौ सुफुंनो हागोनखौ जों नुहुरो बिनि थाखायनो बिथां बख'आ बेबायदि जुदि प्रमद बर'नि खाथियाव साफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय नखरनि जायफोर केस गोनां नखरनि जायफोर केस गोनां बिर जोहोलावफ्रा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै खुथाब बुङोबा प्रमद बर'आ बायद'था जागोन होननानै जों आसा खालामनो हायो बिनि थाखायनो प्रमद बर'नि खाथियाव बिथां बख'आ बेबायदि हाबाफारि मावनाया जोबोद मोजां जादों खबर लानायजोंल' जानाय नङा बिथां बख'खौ आं खावलायगोन आंनि बेचनि हिसाबै बख'आ जोंनि एखे बेचनि 16 बेचनि आरो बिथांनि खामानि मावनायखौ जों मोजांखौनो नुहुरदों सोरबा जोबथेसालियाव थानाय नखराव थांनानै खबर लानायजोंल' जानाय नङा बिथांमोना मा उसुबिदा दं बिथांमोननि गथ' गथाया मा उसुबिदा दं नखरनि जानाय लोंनाय थानाया मा उसुबिदा दं बेफोरखौ गासैबो नायगिदिंनानै जाहाथे प्रमद बर'नि खोमायाव हाबो बिथां बख'खौ आं खावलायो सोरबा केस गोनांनि जेंनानि नखराव थांनानै जाय केस गोनां वारेन बिथांमोना माबायदि अलखराव दं बिथांमोना गावनि गथ' गथायजों एखे हरनि समाव थानो हादोंना हायाखै एखे न'आव गथ' गथायजों ओंखाम जानो हागोन ना हायाखै न'आव थानो हादोंना हायाखै बेफोरनि जेंनाफोरखौ जाहाथे नायगिदिंनानै प्रमद बर'नि खोमायाव जाहाथे खोनाहोयो जायफोर बिर जोहोलाव हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय बिथांमोननि नखराव थांनानै जाहाथे साफा साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बेफोरनि सायाव जाहाथे प्रमद बर'नि खोमायाव सुनानै होयो भुटानाव जायफोर दं नेपालाव जायफोर दं गुबुन स्टेटआव दङ एक्स-एन-डि-बिफोरनि केस आरो जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जेंनाखौ जाहाथे बख' बिथाङा जाहाथे प्रमद बर'नि खोमायाव सुनानै होबाय थायो जेरै सोरांबानो गारि स्टार्ट होयो थिग बेबायदिनो सम प्रमद बर'नि खाथियाव बिथां बख'आ जाहाथे जोबथेसालियाव थानाय नखरनि जायफोर केस गोनां बिर जोहोलावफोरखौ जायफोर मुंख्लं जानाय गुबुन स्टेटआव जायफोर जोबथेसालियाव दं भुटानाव दं बिथांमोननि नखरनि जेंनाखौ जाहाथे प्रमद बर'नि खाथियाव बख' बिथाङा जाहाथे सुस्रांनानै होनो हायाबाबो खुथाब प्रमद बर'खौ जाहाथे बख' बिथाङा बुंनो हायो बख' बुंनाय बाथ्राखौ एसे खोनासंलांदो दिनै मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बेवहाय जेसेबां जोबथेसालियाव थानाय नखरनि गार्जेनफोर बिथांमोनखौ लेंहरनानै माखासे केसफोरनि बेलायाव गुवारै सावरायनाय जादों मानोना एकर्ड जानायनिफ्राय गोबाङानो दा जोबथेसालियाव दासिम दंबावो बे लेखायै बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो जेलाव थानाय
नि सोमोन्दै माबोरै जानानै दं बेफोरखौ बुजिनो थाखाय बिथाङा लेंहरदों। दा बे लेखायै न'खरनि गारजेनफोरा दिनै बेवहाय फैदों, हांख्रायनाय लेखायै नुजाथिफैदों आरो सावरायदों। दुखु सुखु बिथांमोननि बाथ्राफोरखौ साराबो खोनासंदों आरो साराबो बिथांमोनजों समानै दुखु फोरमायदों। मानोना जोंहा दासिमबो एक्सचेन्ज डिग्रीया जोबथेसालियाव जोबजानानै दं। बेखौ उदां खालामनांगौआव मानगोनां सारा प्रमद बर' सारा मैखोमै बाहागो लानायनि बाथ्राखौ बिथांमोननि सिगाङावनो रोखायै फोरमायना होदों। बिथांमोननि केसनि हालोदा ओरैनो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ अहरह नाजादों माब्रै बख'नो हायो, बिथांमोनखौ माब्रै उदां अख्राङाव लाबोनो हायो आरो न'खरजों लोगोसे थाज्लायनानै न'खर फसंथान होलांनो हायो, बिनि सायाव गोबांथार खामानि मावदों। मानो होनोब्ला दिनैनि नैबे प्रमद बर' सारनि जि बुंनाय बिबुंथि, बिनि गेजेरजों जों बुजिदों जे प्रमद बर' सारा बिथांमोननि केसनि थाखाय अहरह नाजानाया दङ आरो बिथाङा नांगासिनो दङ। जोंहा बेयाव दिनै मानगोनां एडभकेट बिथांबो दङमोन। बिथाङाबो केसनि बेलायै रोखायै न'खरनि गारजेनफोरनो फोरमायना होबाय जे बिथांमोननि केसा एसे लोहोमिया जादों, नंगौ थिगानो, खिन्थु माखासे समाव जायफोरखौ दायथ' होदोंमोन बेयाव माखासे टेकनिकेलि प्रब्लेमनि थाखाय हयथ' दिनैसिमबो बेबायदि मोजां माने थासारि माबाखौ नुनो मोनाखै। थेवब्लाबो दिनै सारा जिबायदि दायथ' लाबाय, दा बिनिफ्राय बे केसनि दारै जायफ्रा एनआइए केसाव जोबजानानै दं बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बे आं सानो जे प्रमद बर' सारा बेखौ मावफुंलांगोन। दासिमथ' ओरैनो दिनैनि जि न'खर गारजेनफोर बेवहाय फैदोंमोन 56 जननि जि एनआइए आरो बायदि बायदि केसाव जाबसिन जानाय 56 जननि लिस्टखौ जों मोननो हादोंमोन। बाखि आरो कनभिक्ट जानायफोर दङ। दासिम 60नि एबभ थानांगौ जोबथेसालियाव। बिथांमोन साफ्रोमनिबो थाखाय खामानि मावगोन बे बाथ्राखौ दिनै न'खरनि गारजेनफोरनि सिगाङावनो रोखायै फोरमायना हरबाय। गोजोन्थों।